गोरलै लामाजों रां खामायनायनि राहा लांसुनिया फिसायनि गिबियाव कर्ट मेरिज हाबा बेनि उनाव फिसायनि ब्लेकमेल बिसिजों सम बारहोनाय गाज्रि भिडिअ भाइरेल फिसायनि बिसिया धोन होयैनि गाज्रि भिडिअ भाइरेल खालामबाय लांसुनिया फिसाया गोरलै लामाजों रां खामायनो नाजाना बिसिखौ ब्लेकमेल खालामबाय सासे लांसुनिया फिसाया गिबियाव कर्ट मेरिज हाबा खालामना बेनि उनाव बिसिजों माखासे सम बारहोनायनि गाज्रि भिडिअ बानायना ब्लेकमेल खालामो फिसाया बिसिया धोन होयैनि फिसाया भाइरेल खालामबाय बिसिनि गाज्रि भिडिअ बिसिया फिसायनि मुङाव गसर होबाय आरो बे जाथाया बङाइगाव जिल्ला बरपथारनि बङाइगाव जिल्ला सदरनि थागिरि आइजोआ बङाइगाव जिल्ला बरपथारनि शफिकुल इस्लाम मुंनि सासे सेंग्राजों गिबियाव फेसबुकनि गेजेरजों सिनायथि जादोंमोन उनाव 2 बोसोर गोसो थोलायनायनि उनाव कर्ट मेरिज खालामना हाबा जानानै बिसि फिसाय जायो हाबानि बोसोरसे जायैयावनो फिसाय शफिकुल इस्लामआ बिसिनि सायाव अनागार खालामो बिसिया धोन होआब्ला बिसि फिसाय जरानि इसिङारि सम बारहोनाय गाज्रि भिडिअ बानायनायखौ भाइरेल खालामनायनि हुमखि होयो लांसुनिया फिसाय शफिकुल इस्लामआ फैदो बिदिब्ला खोनासंदिनि बिसिनि खुगानिफ्राय मा फोरमायो ব্ল্যাকমেল কৰি মোৰ ভিডিঅ'টো ভাইৰেল কৰি দিল তাই বহুত ধমকি দিছে পইচা নিদিলে ভিডিঅ' ভাইৰেল কৰি দিম লাষ্টত 1 লাখ টাকা লৈছে তাই কেছ পইচা মই দিছোঁ 1 লাখ টাকা 1 লাখ টাকা লৈ কিনে তাও তথাপি ভিডিঅ'টো ভাইৰেল কৰি দিলে 5 লাখ টাকা ডিমান্ড লাগে তার মইতো 5 লাখ টাকা দিয়া নাই দিব পৰা নাই কাৰণে ভিডিঅ'টো ভাইৰেল কৰিছে তাই बिसिनिफ्राय 7 लाख रां दाबिदोंमोन फिसाय शफिकुल इस्लामआ शफिकुल इस्लामखौ खाना गोरा साजा होनो दाबि बिसिनि भिडिअ भाइरेल खालामनाङैनि थाखाय आइजोनिफ्राय 7 लाख रां नागिरदोंमोन फिसाय शफिकुल इस्लामआ आइजोआ 1 लाख रां होदोंमोन लांसुनिया फिसाय शफिकुल इस्लामनो नाथाय आद्रा 2 लाख रांखौ होयैनि थाखाय दिनै ओनसोलनि सुबुंफोरनि मबाइल आइजोनि गाज्रि भिडिअ भाइरेल खालामो लांसुनिया फिसाय शफिकुल इस्लामआ खुंथायखौ खावलायना फिसाय शफिकुल इस्लामखौ खानानै गोरानिख्रुइ गोरा साजा होनो दाबि खालामदों बिसिया তাৰ উপযুক্ত শাস্তি লাগে মই আৰক্ষীত গৈছিলোঁ সদৰ থানাত এটা এজাহাৰ দিছোঁ মই আইনে কি ব্যৱস্থা লয় এইটো चिरांनिफ्राय खौरांगिरि रिमसेननि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट बड लाइभ 24